खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लायाव हमनो हादों KLOनि सोद्रोमा क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि 2 नं कक्सागुरियाव हमनो हादों KLOनि सानै सोद्रोमा मुङा रबिन्द्र बर्मन आरो प्रान्जित बर्मन स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै KLOनि सोद्रोमाखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय 5 केजि लेरथायनि आखाइजों बानायनाय बमाबो हमनो हादों। 27 जानुवारि ब्रैथि बिटिआर गोरोबथा सानखौ मैया बिटिआरनि दाब दाब जायगायाव फालिदों। बिटिसिनि मोन 40 बियाबाव बिटिआर गोजोन गोरोबथानि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। क'क्राझाराव थानाय ग्रिनफिल्डआवबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिटिआर गोरोबथा सानखौ फालिदों जेराव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो। बिटिआर गोरोबथाया मोनसे जाफुंसार गोरोबथा बेखौ जोंजों लोगोसे बायजोनिफ्राबो बुङो होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ आरो बिटिआर गोरोबथा जानायजों गोजोना जेरैबायदि फैदों बेखौ लानानै बयबो खुसि जादों। जोंनि थांखिया एबसुनि सोमावसारनाय एनडिएबि सिजफायार आरो इउबिपिअनि थांखिखौ जाफुंहोनायमोन आरो बेफोर गासै थांखिफोरखौ जाफुंहोनो हाबाय होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव दा उदाङै बुंनो हानायनि मोन्थायखौ मोनबाय। सिगांनि समाव खोथा बुंनो गियोमोन खौरांगिरिखौ प्रफेसारखौ बुथारनाय जादोंमोन बेबायदिनो सुबुं खुंथायखौ बुथारनाय जादोंमोन नाथाय दा सुबुं खुंथायखौ मोनफिननो हाबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। फोरमायथिनो गोनांदि ब्रैथि बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथा फालिनायनि गेजेरजों 200 मुंख्लं नखरनोबो राङारि अनसुंथाइखौ होनाय जादों। गिबि खोलोबाव गं 40 मुंख्लं नखरनो होनाय जादोंमोन नैथि खोलोबाव गं 201 मुंख्लं नखरनो होनाय जादों आरो दा थामथि खोलोबाव गं 200 मुंख्लं नखरनो होनाय जादों आरो गं 190 मुंख्लं नखरनो होबावगोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो 600निया गनायथि जाखाबाय गनायथि जाखानाय आरो स्क्रुटिनि जाखानाय गासै गं 1200 मुंख्लं नखरनो थाबैनो होगोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ। गंसे नङा गंनै नङा खेबसेयैनो गंबा गारिया गावजों गाव सौग्रावलायदों जाय जाथायजों 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। गावजों गाव सौख्रांलायनाय गंबा गारिफोरनि मादाव गंनैया मटर साइकेल गंसे साखा खबब्रै गारि गंसे ट्रेक्टर आरो गंसे अट'। उरिष्यानि कोरापुट जिल्लानि सिङाव थानाय बरिगुम्मा ओनसोलनि राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। गंबा गारिया गावजों गाव सौख्रांलायनायाव 3 जिउ खोमानो गोनां जानायजों लोगोसे 13नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। लोगोसेनो गारि मटराबो थेर बेथेर जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगोनो देहा फाहामसालि फारसे दैथायहरनायबो जादों। ओजोंहाय जाथायनि सायाव सोरखारा दुखु मोननाय फोरमायथिनानै जिउ गोमानाय नखरनो 3 लाख राङै होनो थाखायबो फोसावदों। बे जाब्रबथायनि अनगायैबो गंसे साखा खबब्रै गारि आरो गंसे ट्राकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव साखा खबब्रै गारियाव अर जोंब्लावदों जायजों 5 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। गिख्रंथाव सौग्रावलायनायाव 4 सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया देहा फाहामसालि फारसे लांबाय थानाय समावनो जिउ खोमानो गोनां जादों। पान्जाबनि हसियारपुराव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। उन्दैफोरनि फरा बिजाबाव गोरोन्थियै बर' सोदोब बाहायनाय फरा बिजाबा समाज बिजोङाव जोबोद गोख्रैथिजों गोसारदोंमोन। फरा बिजाबाव गोरोन्थियै सोदोबफोर सेबखांनायखौ लानानै बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो माहारियारि आफादफोरजों लोगोसे मेलेमजिबिफोरखौ गोबां सोंखारिनायबो जादोंमोन। बेखौ लानानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि गौथुमा खौरांगिरि मेल खुंदों। फरा बिजाबाव गोरोन्थियै साफायजानायखौ लानानै बिथांमोना खेंफोरथि होदोंदि बे फरा बिजाबा थांनाय 2021-22 मायथाइयाव दिहुनजादोंमोन आरो फरा बिजाबाव गोरोन्थियै सेबखांजानायखौ नुनानै थांनाय 2023 मायथाइनि 6 नभेम्बरावनो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजोंबो सावरायनाय जादोंमोन आरो बिजाबाव गोरोन्थि साफायनायनि सोमोन्दै मिथिहोनायबो जादोंमोन होननानै फोरमायथिदों। जेराव डक्टर रनज पेगु बिथाङाबो बे बिजाबखौ फरायसाफोरनो फोरोंनो मोना होननानै एससिआरटिनि दिथागिरिखौ बुंथिहरदोंमोन आरो फरायसाफोरनो गोरोन्थियै फोरोंनो हाया होननानै बे बिजाबखौ बन्द खालामनो थाखायबो बुंथिदोंमोन। लोगोसे बिजाबखौ सोदांनाय जागोन नाथाय सम लागोन आरो उनाव लिंहरफिननाय जागोन होननानै एससिआरटिनि दिथागिरिया बुंथिहरदोंमोन होननानै फोरमायथिदों थुनलाइ आफादनिफ्राय। नाथाय एससिआरटिनिफ्राय दिनैसिमबो लेंहराखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जेरावनाखि बर' बिजोंनि फरा बिजाबाव गोरोन्थियै सेबखांनायखौ लानानै बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मेलेमजिबिफोरखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामग्रा फोरोंगिरिया सोंखारिदों बे दुखुनांथाव होननानै बुंथियो आरो
फोरोंगिरिया जुदि गोरोन्थियै मावफ्लांदों सानदोंब्ला 10 साननि गेजेरावनो निमाहा बिनो नांगौ होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। NDP आरो बिलटिनि नांनायखौ असान्थिनि नांनाय होननानै फोसावनो नागिरो, नाथाय जोंनि सोमावसारनाय गैयामोनब्ला दिनै बेसिम सौफैनाय नङामोन। बे खोथाखौ फोरमायथिदों NDPनिफ्राय। बिटिआर गोरोबथा सानखौ आनलाखि सान होननानै बुंथिनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि सायाव माखासे खोथा बुंथिदों NDPनिफ्राय। बिथांमोना बुंथिदों दि बिटिआर गोरोबथा सानखौ गोजोननि सान होननानै जेरैबायदि हाबाफारि लादों, नाथाय बे गोरोबथाया NDP आरो बर' रायजो राजानि थाखाय दुखुनिसो सान होननानै बुंथिदों बिथांमोनहा। मानोना गोरोबथा जानायनि उनावबो सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे सा 60नि गोबां NDP बिर जोहोलावफोरा दिनैसिमबो जोबथेसालियावनो दं होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। माखासे दैदेनगिरिफोरा NDPनि नांनायखौ असान्थिनि नांनाय होननानै फोसावनो नागिरो, नाथाय जों नाङामोनब्ला बेसिम सौफैनाय नङामोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। नाथाय NDPफोरा बेबायदि गोरोबथाखौ लुबैयाखैमोन, मानोना बर' हारिखौ अननानै बर' हारिनि थाखाय बावसोमबोनाय बिर जोहोलावफोरा दिनैसिमबो गोरोबथानि उनावबो जोबथेसालियावनो दं होननानै बुंथिनायजों लोगोसे सम बारलांनायजों बेखौनो बुजिनो हादों दि प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरि थानाय समाव बिटिसिनि चिफ जानो थाखायनो NDPनि जारिमिनखौ थेर-बेथेर खालामदोंमोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो आलादा बड'लेण्ड बिनायाव दिनैनि समाव एबसुआनो देरसिन सुथुर, बेखौ एबसुआ सिनायथि होदों होननानैबो बुंथियो। मानोना बड'फानि समनिफ्रायनो आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव रोजा रोजा बर' रायजो राजाफ्रा बाहागो लाबोदोंमोन आरो जिउ बावसोमबोदोंमोन। नाथाय NDPआ आलादा रायजोनि थाखाय हमथानानै सोरखारजों रायज्लायबाय थानाय समावनो एबसुनि दैदेनगिरिफोरा हाखु-दाखु बिटिआर गोरोबथा खालामदों। बर'नि नांग्रा आफादखौ सागान खालामहोदों, रन्जन दैमारिखौ हाखु-दाखु जोबथेसालिनिफ्राय बख'नानै जेबो मिथिहोआलासे सागान होहोदों। नाथाय एबसु बायदि आफाद, जाय आफादा जोबस्रांगोनखौ लानानै जेबो जिंगासिनांगौ गैया आरो एबसुआ माब्लाबाबो जोबस्रांनायबो नङा, बिथांमोनहा एसेग्राब हाखु-दाखु जानो गोनांथि गैयामोन होननानै बुंथियो NDPनिफ्राय। बेनिखायनो जारिमिनखौ नायनानै आलादा रायजो बिनायाव एबसुआनो सुथुर होननानै बुंनो गोनां जादों होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसेनो बुंथिबावोदि एबसुब्लाबो गासैबो नङा, जिल्ला एबसु, आनसलिक एबसु, इउनिट एबसु आरो मिरुनि दैदेनगिरिफोरनि जेबो दाय गैया। नाथाय जायफोर एबसुनि आफादगिरिफोरनि बिबान लानानै खामानि मावबोदों, बिथांमोनहा दायनिगिरिनि खामानि मावबोदों होननानै बुंथियो NDPनिफ्राय। आरो बिटिआर गोरोबथा साना बर'फोरनि थाखाय मोनसे आनलाखि सान, अदेबानि खाफाल गैयै सानसो होननानैबो बुंथियो। बिटिआराव गोजोन फैबाय होननानै बुंनायनि सायावबो NDPनिफ्राय बुंथियोदि गोजोना खालि प्रमद बर'नावल' फैदों, जायनि उन सिगां एस्कर्ट थायो आरो जायफोर हाजार हाजार कौटिनि बिगोमा बिथांमोनावल' गोजोना फैदों। बर' रायजो राजा, होस्रांजानायफोर, जोबथेसालियाव थानायफोर, मुंख्लं नखरफोर बिथांमोननावसो गोजोना फैदोंना फैयाखै, नाथाय दैदेनगिरिफ्रा नंखायखौनो गोजोन फैबाय होननानै बुंथाबनानै नंखायखौ सैथो खालामनो नागिरो होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो सा 27 NDPफोरनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों जि NIA केस जागासिनो दं, बिथांमोननि फिथाइया मोजां थायाब्ला बिनि दायनिगिरिया प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा जागोन आरो बिसोरखौ NDPआ ओरैनो एंगारनाय नङा होननानैबो बुंथियो। न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै सिखावा रांजों लोगोसे गोबां सना-रुफा खावनानै लांदों। बरपेटायाव जादों सिखावनि उदखार। आलमिरा आरो गद्रेज देखावनानै सिखावा रांजों लोगोसे सना-रुफा खावनानै लांदों। फोरमायथिनाय बायदिब्ला साननि समावनो जानो मोन्दों बे खावनाय जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला न'नि गाहाय अदेबानि फिसाया फार्मासि गलायाव ओंखारलांदोंमोन आरो बिसियाबो गुबुन गंसे न'आव ओंखारलांदोंमोन। 10निफ्राय सानजौफु 1 रिंगासिम न'आव रावबो गैयामोन। बे रावबो गैयैखौ खाबु लानानैनो सिखावा आलमिरा, गद्रेज बायदिखौ बुफाय-बुसि खालामनानै रांजों लोगोसे गोबां गहेना खावनानै लानानै थांदों। सिखाव खावजानाय नखरनि आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावा गोदोनानि माला, खोमानि सना, आसान बायदिखौ खावनानै लानानै थांदों, लोगोसे माखासे रांबो लानानै थांदों। 20 बोसोर जाबायमोन बेयाव थानाया, नाथाय सिखाव खावनाय जाथाय जाफेराखैमोन होननानै फोरमायथिदों आरो बेनो गिबि सिखाव खावनाय जाथाय होननानैबो फोरमायथिदों। बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायावबो गलायाव सिखावनि उदखार। करिमगन्जआव जादों बे जाथाया। CCTV केमेरायाव सेबखांजादों सिखाव खावनाय जाथाया। उखुमनि थिं हाख'नानै सिखावा गलायाव हाबदों। बेनि उनाव गलायाव थानाय रांजों लोगोसे बेसेन गोसा मुवाफोरखौ खावनानै लांदों सिखावा। जाथाया गासैबो CCTV केमेरायाव सेबखांजादों। क'क्राझाराव बेसेन नाङै मेगन आनजाद नायनाय बादा खुंदों। गारि मटर सालायनायाव जाहाथे मेगन मोजां नुयैनि थाखाय लामाफोराव जाब्रथाय जाया, बेनि थाखायनो बेसेन नाङालासे मेगन आनजाद नायनायनि बादा खुंदों।
क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि बानजायनायाव मैया क'क्राझार सहरनि इन्डियान अइलनि लांगोनायाव गारि सालायग्राफोरनि थाखाय बेसेन नाङालासे मेगन आनजाद नायनायनि बादा खुंदों। नेशनेल रड सेफ्टि मान्थ 2024 जों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाना फ्रि आइ चेकआपनि सांग्रांथि होदों। बेनि अनगायैबो क'क्राझार ओनसोलाव जाहाथे गोख्रैथिजों गारि मटरखौ सालाया, हेलमेट गानालासे जाहाथे मटर साइकेल बा स्कुटि सालाया आरो फेग्रा मुवा जानानै जाहाथे गारि मटरखौ सालाया बेखौ नोजोर होनो थाखायबो क'क्राझार सहराव सीसीटीवी केमेरा लागायनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों क'क्राझारनि DTO धजेन बसुमतारी बिथाङा। गोजोनथाव खौरां, मागो दमासि फोरबोनि समाव काजलगावनि MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव अफार लानानै फैदों। हन्डा SP 160 सीसी मटर साइकेलखौ नोंथांमोनहा 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन। बेनि अनगायैबो स्कुटिखौ 15,000 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन। लोगोसेनो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, गांसे ब्लेंकेट अदेबानि कम्बल मोननो हागोन। लोगोसे गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बेनिबो खाबु दङ। मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै होनाय बे अफारा 30 जानुवारिसिम थागोन। अब्ला नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ लादो। मोजाङै मिथिबावनो थाखाय 9101037416 नङाब्ला 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।